खालामनांगौबो दंमोन नालाय दे थांबानो जाबाय ना माथो नङा माने नों बहाबाफोर थांगोन ओथ' जेरावबो थांथ'नांगौ गैया थांना फैदो आरोलै आयै दे बिदिबालाय आबा आंथ' आरो बेसे गोबाव जाबोयो दायो जायखिजाया माबा शपिं खालामहैखानोसै बिहामजोनोबो नांगौफोरखौ लायखानोसै आङो बिहामजोनो नांगौखौ लायनो नोंनि बाथ्रायानो नंगौना नंखाय हमनोनो हालाय लाङालै आयै आरोथ' आं बुंखाबायना आबा दा जुरिमोनाबा हजों माबायदि रेडि खालामो आंनि फारसेनिफ्राय आं खालामगोन आरो खालामनांगौखौ मोजांनि बाथ्रा होमबालाय आयै दे होमबालाय थांदो नोंनि नोमफाजों आरो बे नोंनि बिमा जुरि बिसोरजोंलाय आरो मा बिसोराबो गावसिनि खालामनांगौ खालामगोन आरोलै अब्लाबो अके मम नोंनि गोसो बायदि खालाम दे मम नाथाय मोजां गोसोजोंसो दे गाज्रि नङा जागोन दे आबा नङाबा बिराद गाज्रि मोनगोन आं नोंखौ दे जेखियानो जाया आबा ओमफ्राय बिहामजो मोननानै बिमाखौ दाबावहाय खिन्थु मावजानो गिदों आंखौ माने दाथ' नों आजिखालिनि दिनखौ मोनथिखाया होमबा नोंसो ओमफ्राय उल्था फाल्था खामानि मावो दा हे दाबा थांखांनायफोरखौ गोसोखांना लादे गोसोफ्राव हामा दालासै मावजानो गिनो आंखौ आबा दाथ' नोंनि आफायाबो आंखौ बेफोरबायदि गाज्रि मोननानै थाबाय नों गावनो थिग नङा नालाय आयै खोमानानै लाखागोनथ' आरो थां जुरि ममनिफ्राय सोलोंहैथां एसे गियानफोर मोनो खोमा थांलाय थ' बिदिद्राय नङा दे आबा आंबो मिथिगौ नाथाय माने गोदो हाथरखिखौ फसायैया जाहोना जाहैदों मा माने बांद्रायबो लेखा रोङा नालाय बियो आरोथ' न'आवबो नै बिस्रा एसे उसुबिदा नङा होमबा आरोथ' खोनानाय बायदिबाथ' बिस्राथ' रावबोआनो गैला माथो जाखो ओमफ्रायलाय दा रावबो गैयैखायनोथ' आं दंना आबा दा बुजिबाय आङो रावबो गैयाथ' जोंनिनो न'खराव फैनो थांगासिनो जोंनिनो फेमिलि मेम्बार जानो थांगासिनो आयौ आंनि बिहामजो सना मेगनानो जालायलांलाहाय आबा नोमाना माथो खालामबावनो सिनायनो हालायलाङासै एसे मोजां हिरा सना बिहामजोखौनो दा बेखायनो जि दिखारनांसै आङो आंनिसे मोजां बिहामजो अनसुलि बिहामजोखौनो सिनायनो रोङासै आं गावखौनो गाव बोरैबा मोनथारो आबा आंनि खालामनाय गोरोन्थिफोरखौ सानबोला आंहाथ' ओमफ्राय बेजों लोगो मोननांगौ दंखायोना आयै बेखायनो नायना बेसे मोजां लोगोरि मोनखो आं दिनै नोंनि खुसियानो जै जाथोंसै आबा नोंनि खुसियावनो नोंनि आइनिबो खुसि दङ मोजां आयै बेबायदिनो अननांगौब्रा मानसिफोरखौ आयै नोंनालाय मा गोसोफ्रानो एसे गाज्रिलै मिन्थिगौ आबा दे थाथ' होमबालाय बे आरो आइयाबोथ' एसेबां मानि गाज्रि मोनद्रायनो हानाय नंलाना हाथरखिखौ बेबे सना नों दुखु मोनोब्लानो आंबो बिराद दुखु मोनफायोलै आइखौथ' जेबो खालामहोलां नोंखौ आं दंखायोना बेबायदि आरो जेबो जानाय नंला दे कल खालामनांगौमोनथ' आङो ओइ दाय खालामसैलां दसे थानानै मा सानसेना नोंनि आइयालाय आंखौ दासिमबो रागा जोंबाय थाबाय आरो बिदिद्राय नङा दिनै आंनि आइया माने एथ' बेबायदि रागा जोंबाय थाग्रा नङालै अब्ला हाथरखिखौ बिहामजोखौ नायनो हादों आंखौ नङा नाय सानसोरां ओमफ्रायथ' आंबो बुंखाबाय आंथ' थांफिनखाला माने थांखाला माथो हनै आबै आबौमोनाथ' आंजों मोजां रायलायदों नोंनि आइयाल'सो आंजों बेबायदि दासिमबो मोजां रायलायाखै बेबायदि मानो सानदों नोंलाय औ ओमफ्रायथ' बिदिथ' नङाना सानसोरां नोंनि आइया नोंनिख्रुइबो बांसिन मेहेरखौसो मोजां मोनो बेनिखौबा खुसि खुसिखौ नायनो हायो जोंनिखौ नङा ओइ गोदाव सोराव दाबुं दे आंनि आइखौ नंगौखौसो बुंदों आं सानसोरां हामा मोननाङा नाथाय आं बिदिनो मोनदों नों डाइरेक्ट बिदि फैबाय नालाय एसेथ' सम लागोन ना लिसन सान बुंनो थाङोब्लाथ' नोंस्रा जुरिनि असे फिसालाना बेखायनो नोंनि फारसेसो बांसिन साननो नांगौ आइया आं हले डाइरेक्टसो बुङो दे सानसोरां गाज्रि मोननो नाङा आंखौ आंनि आइनाथ' बिदि नङा समान ज'नो बयखौबो गोदाव सोराव बाथ्रा दाबुं दे सोर खोन्थाया नोंलाय बिदिलाय नङा अब्लाबो बुंबाय आङो माबा आंजों फैब्लानो आइया रागा रागाल' नुखायो मुडखौनो अफ खालामनानै लायो आरे बिदि नङाथ' आइया माने आंखौ एसे दुखुसो मोनदों आरोना नाय सान आंसो आइनि बिहामजो आसलि बिहामजो जानो थांगासिनो बेखायनो जोंनि फारसे बांसिन सानोब्ला मोजां आरोना दै माखौथ' टेनसन लादों नोंलाय आइया गनायखागोन नायल' माने गोसोजोंथ' गनायखायो आरोना बिदि जानला मानला दस्रा बायदि नङाना दे जेबो टेनसन लानाङा नों आं दंना औ आरो नों बुंखादे आं बिनिफ्राय थांखाला होननानै माथो जाखो थादो आरो औ ओमफ्राय जारौआ जोंनाव फैना माबायदि मोनखो पार्सन फैग्रालै बियो आंथ' जि मोजां मोनदों ओमफ्राय जोंनि हाबानि डेटआ माला फैगोन बेखौसो नेबाय दं आङो इस सफैगोन आरोलै बेबो ओमफ्राय सानसोरां आं माखासे बुस्थु अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय फैसाखौ नों हरदो दे जोंहा बेसेबां जाखो ओमफ्रायो बारा नङा
सानसेल' जागोनदां आंनाथ' आरो नै पेमेन्ट मोननायनि टाइमानो जाथ'वाखैना अ जागोन दे थेंक इउ सान माने आरोथ' नाय जोंनाबो हाबाया खाथि नालाय बेखायनो माखासे नांगौफोरखौ लाखानो बायखानानै दोननो सानदों आङो माथो जाखो ओमफ्रायलाय जेबो नङाना औ दे थुदो होमबालाय ओंखाम जाहैग्रोनोसै ना सानजों औ ओमफ्राय नोंसिना ओंख्रिया आलदा आलदा संनांलायगौ माने आबौआ माखौबा जायाना बेनोथ' डाबल जायो न' दे जेबो नङा देनांथ' आरो नोंनो संनांखागोन ना औ ओमफ्रायथ' हाथरखिबो दंखायोना आंथ' हारसिं मानो मावनो बेबोथ' मावनांगोन ना देब्रा माथो जाखो नों हारसिंबाबो अरजायाना औ नाथाय आंहाथ' डिउटिबो थागोन ना बेखायनो होनदों आरो माबा मोनसे जागोन दे जेबो नङा थुदो अके सोरियाया खुसि आंखौ गनायब्लानोसो जायोना माथो गाज्रि जाखो आंलाय ओमफ्रायथ' बे आफानि आइ उन्दैया बांद्राय देखायो बियो आंनि सानखौबो गादबना दोननो सानदों बिसोरो सिरि थाग्राखाय नाथाय सना थानायाव बेबायदि मालाबाबो जाया नै बिहामजो सानैखौबो बुंदों आङो औ आयै दाथ' आरो माथो खालामबावनो दे बेखायनो नोंसोरबो आंखौ गाज्रि मोनलायनो नांला आंबो नोंसोरखौ गाज्रि मोनलायला दाथ' जुलिनि समाबो खाथियानो सफैथारबाय दख'नाखौ गांसे लाबोखाबायमोन आङो नै नंगौना आयै औ नङाबालाय माथो आथ' सिख्ला मानसि सानैबो नोंसोरो माबा माबि दंसै नै बेहाय मा नांलायो आयै बिदिनो देलायग्रानि माबा जन्थ्रफोर आरो देनांहाय आरो बायबावगोन नैबेखौ लाग्रोदो जागोन दे आयै ओमफ्राय आयै बांद्राय बिदि जेबो बायलायाबाबो जासिगौमोनदां आंनाथ' आरो सिगांनियानो दंखायोमोन नाथाय आंनोथ' नांगोन ना आयै माने आइ बिखुनजोनिया एसे आलदा जायो नङा होनबा नंगौ नंनायालाय नाथाय आं नोंसोर सानैनोबो लाबोखादों दा आं जेखौ लाबोदों बेखौनो नाजावथ'दो दे बिहामजोफोर जागोन दे आयै आं नैबेखौ लागोन आयै आं बिराद मोजां मोनदों बे कालारखौ नाथाय नोंसोर सानैनोबो आं सायख'नानै लाबोखादोंमोन बिहामजो नैबे गांसेखौसो नोंनो लाबोदोंमोन आङो नैबे गांसेखौ हाथरखिनिसो लाबोदोंमोन आङो नाथाय आं बेखौनो फसायदोंमोन आयै सानैनिखौबो बेस्ट लाबोखादोंमोन आङो जेबो नङा दे आयै सनिया नैबे गांसेखौ मोजां मोनदोंबालाय बेखौनो होदो ओमफ्रायथ' आंना जेरैबो सोलिखायोना औ हाथरखिजों बिराद समायगोनथ' आयै बे गांसेखौ बांद्राय गोबावथ' गैखाला दे आरो ओमफ्राय मेहेर आरो आंनि जुलि जासिगोन नेनानैल' थानोसै बै समखौबो आरो बे खेबावथ' जेबो आरो बेफोरबायदि दाजाथोंसै नङाब्लाथ' माबा माबिल' जायोना जाथायफोरानो दसेनो फैब्रबोना बारहुंखा बारनाय बायदिसो आरो दाथ' बैसागु बोथोर एसे मोजां समाबो फैगौ न' ओमफ्रायथ' मेहेर बे खेबावथ' मानोबा आङो बांसिनसो गिनाय मोनबाय दिनै जेसेबांनो जोंनि जुलिया खाथि सफैगासिनो गोसोआनो मानोबा दुब मोनगासिनो आंखौ नोंनि मुंनि हासान देलायनाय माबोरै नुगोनथाय आंखौ एबाराव समाल' सफैग्रोथोंसै ओमफ्रायथ' जोंखौ रावबो जुदा खालामनो हाला बै खनसेयावबोथ' सिन्दुरल'सो बाखि थादों थुनो नङाब्लाथ' जोंनि जुलिया मालाबानो जासिगौमोन बे आरो दाबो जेबो नंला ओमफ्रायथ' आंनाथ' जेरैबाबो जायोलै जेबो नङा दे खनासो दा माथो जानो आरो आंथ' एसेबां मानि जोंखोल माखोलखौबो बिदि फसायनाय गैलायलाङाना आंना मानसिनो फन हरनोसो बावदों आङो दहाय आं खामानि मावफुबाय थानायावसो हरबाय दाननानै हरजाबाय आंजोंबो र' होमबालाय हरफिनग्रोनोसै आङो आयौ बे खेबावथ' आं मेहेरनि हिन्जाव गोदान जामारसिगोन बोरैबासो नांखाबाय दे आंखौ हाय आरे हाय ना औ आं बेखौनो नोंखौ थांबायसो नंदोंमोनलै आङो माने आन्टिया बुंदोंमोन नालाय नों गाबोनसो थांदो दिनै थाबावदो होननानै बेखायनो आङो थांनाय जायासै आरो अके दे आरो होमबालाय ओमफ्राय मानोथो आइजों थांफायो नोंलाय मालाय शपिं खालाम थांदोंना ओमफ्राय न'आवथ' दालाय नों दङ ना माथो जाखो आं औ मा नों रायलायनो बायो नामा आंजों बिदि नङालै सोरबाखि गावनि लोगोजों रायलाया जायो नामा माने आजिखालि नों रायलायलाबायला नालाय ओइ मेहेरा बिदि नङारा आंथ' जेब्लायबो बयजोंबो फ्रिसो रायलायोलै बांद्राय इग' लेभेल लानानैलाय माथो खालाम नङा होमबा नंगौथ' आरो होमबालाय दसे जिरायनोसै आं बेयावनो मेहेर अके ओमफ्राय बाखि खबरा मोजांखाना मेहेर गासैबो बिदिनो आरोना गेजेरावलै नों हले बिराद सोलायबाय दिनै आगोलनिफ्रायबो माथो खालामबावनोब्रा उफाय गैयाना
मानसियाबो समजों लोगोसे बिदिनो जायोना ओमफ्राय माने एसे गोजानाव थानानै रायलायब्रा ओइ जायालै हायना नोंनाबो आरे नोंथ' रागासो जोंबाय नामा माथो अके दे होमबा आङो कफि बानायनानै लायनोसै दे नों थाथ' नो थेंक इउ हायना प्लिज दसे सम एसे रेस्ट लाथ'नोसै आरोना आङो नों थांथ'दोलै दसे हे आङो हारसिं लोंनांगौ नामा कफिखौ लायनि आं र' बुंखाबायना नांथ'आ होननानै आंनो बिदिबा गावहा आंखौ गाज्रिसो मोनबायदां बिदि नङा माने आं लायनि दे र' मासे अख्रालै बेलाय बांद्राय बिदिखौ मोजां मोनालै आङो ओइ आंनि हाथरखियानो माथो बिदि नङालै खायसे हले बोरैबा थाथारलै दा गैयालै बाल जानला मालाखौ सुखुखाया आङो बेबिनोसो फन हरग्रोनोसै आङो र' आया माथो दाननानैसो हरबायलै एथ' मोजां रायलायनो हरदोंमोन आङो दे माबाफोर खामानि मावदों खोमालै दायो दसे थाना हरफिनसै आं र' दे होमबा लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै दासान्दि एसे टेनसन जागासिनोलै लोगोफोर सरि दे ओमफ्रायथ' दिनैबो होगोन होबाय आरोना जायखिजाया मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायसाबदे लोगोफोर ओमफ्राय अके बाय होमबा बयनिसिमबो गुड नाइट मेनिफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों बयनिसिमबो लाभ इउ सनामोन बाय गुड नाइट बुं फन हरनायखौलाय माथो दानबाय थादों रायलायनोसो बादों ना मादों ओइ रायलायनो बादोंखायो बाव नोंलाय नों नुयो आंनि फनखौ नों नुयो गावाथ' हमनोनो थाङा आंनि फनखौ मालाथो हरखोब्रा नोंलाय आंनावलाय माला हरखोनो थगायबावबाय नै ओइ ओमफ्रायथ' आंनाव जेबो मिसकलबो गैयाना माबा नोंखौ हरफिनामोन जानो आङो फन हरफिनबाय ओमफ्राय नों दानना हरबाय बेल'सो बांद्राय थगायनो हादे मेहेर हो खेला खालामदों दा नोङो आंजों ओइ बेबि गावहा गोसोखांनायानो बारा जाथारबायदां बेखायनो जानला माला बुंबाय ने जेबो नङाब्रा आंबो गोसोखांदोंना नोंखौ थाबैनो फैगासिनो आङो बेहायलाय साननैसोल'सो थाखागोन आङो ओमफ्रायथ' जेब्लायबो नोंनि खाथियावनो थाखायोना आङो नोङो बारा डायलग दामानि दे बहाबासो बेरायनो थाङाखैथ' ना आंखौ बेरायनो थांजानो गिदों नामा नोङो थाङालै बेबि बहा थांनांगौ जाखो आंलाय बिमाजोंसो फैदों आं बेयाव दे बांद्राय टेनसन लाना आं दंखायो दा नोंखौ गोसोखांबाय थायोलै रावबो गैखाया आरो गोसोआवबो गोजानाव थाबालाय मा जादों बेबायदि नाय खामानि मावदोंमोन आं दहायो आफाया बेदर लाबोदोंमोन ना बेखौ नेवदोंमोन बेखायसो आं दानना हरदों मिथिखायो आङो नों बेस्थ'खायसो बिदि खालामो ना नङाबाथ' आंनि फनखौ मानो अमा जानो दिनै ओमफ्रायथ' नोंखुनजोआबो मार्केटाव थांदोंलै माथो